Tipra mothani netaroni bagai official staff kebo balika bakra tasnam jagdi जों आबहावायाव पोस्ट नुगैमानखा जे प्रो क्वेश्चन पेपर लिक मान यागुलो क्वेश्चन पेपर लिक नियाखा जों आबहावायाव खानांगला खमो दिनै एग्जाम रुबाय खमो गोबांमा सिक्लाराव 26,000 हाइ दङ आर्ट जबनि बागै एप्लाइ खायजाक पोस्ट के बसक 110 ता बेलाखेनो खा खामानि आबो ब्लाइक मुसुंगो साख्रि मानानि मुंसा लामा करिते देरबा हासनि गोबांमा सिक्लाराव जों जेप्रो एग्जाम बागै तियार खालामदों गोबांमा सिक्लाराव एग्जाम बुनानै सालता सिगां काजे अमहाय कक्टमा जों नुगैमानखा बुबाग्रानि फेसबुक पेज बिनि टुइटाराव जने तिनि बुबाग्रा अबहाय क्ले पोस्टपोन खालाया हंखाय एग्जाम गै थाङामो गोबां बरनो जे क्वेश्चन मानाय हंखाय पास गै थाङामो बरं जायगा माखमो तै 26,000 बरखाय हाया तखमो तांगै जे स्रिंमानि रिमांला खमो ताने के बरक क्वेश्चन माया ताबु अ लिक मन जागोस अमहायगो जदि क्वेश्चन पेपर जे लिक ngौ नै फेसबुक रगो भाइरल नियाखाय फेसबुक पोस्ट खायजिया हंखाय साइमाला खमो मुबाग्रा साइमाला खमो दिनै फेसबुक रगो पोस्ट खायजे नुगैसे वो साइमांखा ग अबहाय खलायै बसक साइक्रे प्लान दहना एडिसि गवर्नमेंट आव केव सावैमाया लाइक खांनाय जे साइक्रे प्लामनि खुम्पुय एकाडेमी स्कुलनि बागै टिचार प्लामाबो आरो गोबांमा जोंदाल आजायख्या गोबांमा कक तामनि बागै एडिसि गवर्नमेंट ओ करजा कुनु रायदा करजा नियम करजा हाइन्दा जे जाते बरक पोस्ट खालायमान जों नुगैमानो जे अ एग्जामनि बागै जेप्रो एग्जाम सेन्टार सिलेक्ट खालायजागो बागै जागो ऑफिशियल पोस्ट खायसका जे फेसबुक नुगै दंखा अफनानि अजाग्रा सेन्टार खालायजो हनै बाहायके हाउ एडिसि गवर्नमेंट रुल्स चलियादा ग्राम पंचायत हे चलितों जे कुनु बर थांगा हाबका बर फुटो बइतोखा आमतके चलितों आमतके चलिके बाके नर सरकार चालू मानाय एडिसि गवर्नमेंट जे आरो स्टाफ रक अबनो लिक खालायतों हांखाय तामन नर सिमिदा पास लामुस नर सिमिदा साइक्रे मान लामुस 26,000 दङ बरक अ साइक्रे बागै एप्लाइ खायजा फियाबा पोस्ट के 110 तासि वान चुगनादि बालायनो वान चुजांनाय कक जों गोबां सिक्लाराव साइक्रे मानामो सुङो जे आनजुमु पास ने बन साइक्रे माना आबो सिले कि ताबुक जारो लिक खलाय अबहाय खलाय क्वेश्चन फालाये लाख लाख रांसावै जों तेब लुगै माखा सोशल मीडिया रं बिसनि तेब जों खनाय मानका कायसा क्वेश्चन पेपर 10 लाख रहाय फालो हनै आबो बुझदोते कुबै आबो सिया आबो कुबै फान उरै मानो तामने के साइक्रे वाइसा मान थांगाय आबो ते कमर थैया और 10 लाख तामो 20-30 लाख मा आजि मानो अबहाय क्वेश्चन फालायै दंलायखाय आबो दे एडिसि चालुनाय दिप्रा मथा ते एडिसि गवर्नमेंट सिमी गैया माखां समनाय जाया माने बुमु खराब नैया आबो पुरा दिप्रा सासे खराब नाय पुरा दिप्रा सासे नि हामया संजानाय तामनि के एडिसि गवर्नमेंट दिप्रा सा चालुगै दं दिप्रा सरकार हनै गोबां बर सावै दं के फियाबा अ चाकरि न चिकन सावसे अमहायका सकै करप्शन दलायो रां जाला दलायो गै बाइक लायले बुसकांगो थांमानाय बुइ सानाय ब्ले ता बेंगायनाय ब्ले इको दिप्रासा सरकार खाबला बिको सावला स्रिंगिया हनजानाय ब्ले जे सब पार्टी नि बर फानंथुन जे लिक खानाय जे अमके फालिसानाय बनो इमिडिएटली एक्शन हानां जे प्रोसिं बुबाग्रा ट्विटर नुको बुबाग्रा पोस्ट नुको आबनो ब्लेन शक उखा एडिसि गवर्नमेंट अबहाय चलितों एडिसि गवर्नमेंट बिसिंगो ब्लेन शक न क दिनै बुबाग्रा अबके पोस्ट खालाया हंखाय केबा साइमा आंला खमो एग्जाम गै थाखमो जे पाइनाय के कपाल खाम खमो 10 लाख 5 लाख 3 लाख रुपए पाइनाय केबा साइक्रे मा खमो जेतै बेचारा कुन मोटे खै सुख जायगा नखुनि बरक एग्जाम रनाय केबा माइल खमो किताब कमो दिप्रा सराव गादि आसो साथं प्रापराव लाइन बासावै दिप्रा सिक्लाराव लाइन बासाव कागज मारिखा बेंगो द्रापतानो थांका बाखा जागा तानो दिया माना खायजाका सिन्द्र खाया आरावासा उरवासा खायै
थाङो द्राफ्ट तानै कागज जमारे मासि बायथाखौ अमो हायखौ नुनो नांगौ जे लिक खालामनाय बुखराव वानसु मुंखरैया नी थानी हामजा मुंखरैया नों अबो हायखै लिक खालामदों आमजु मुंखलायदि आरो केबनो कुइसन फालै बनसिम कपला खेराने बनसिम जाकिराने आव वानसु मुं borok ni tong thani tongmani aw belek khino hamya iku nukjakha je kaitor no samne kaitor bo botai bu sonya khno tai salbu soitona ba iku nukjakha ma rekha je puila social media viral khini post khanya bono se hambari thai tamni kai bo post khaya kai tini nukla khamo kep saimangla khamo question paper leak mani question paper oba hakai thaljai tongmani kep saimangla khamo जेसेबां पोस्ट खानाय बनो बेलेग हामो रानाव जोंरो थाय के पाइथागो जों अबहाय जरा सपाके ताबुक जों एग्जाम रबाय तियार मसे अबहाय क्वेश्चन लिकिं लायो एग्जाम रबाय ताहा बखा तामनै थांजालिया आसो जे कॉन्फिडेंस नि तमने एग्जाम आं अप्लाई नै हिनि केबा ताबो अमहाय क्वेश्चन लिक नि दङ क्वेश्चन फालै जलके बाके आसा दङबा एग्जाम अप्लाई गनि तामनिके नि सारां गना पर क्वेश्चन पाए पास मानो so abono edisi government jeskapano roman nango immediately action hanau nya ke partner torja gei eba office ni staff no kun musang na kirja gei bono kirja gei aba he tong hakale beskan sale edisi government tebo tolaw klak mano truk tujan tipra se yo government no khai bisingo ulta poldang lai ni aning lai to fiaba raja ti chonna na ya naji tabo जे अब क्वेश्चन पाइर उपाय तामुनाय 10 लाख 5 लाख 3 लाख जिसके बाद पाइथन 10 टिका पाइन पाइथन मंगलां रां टटा किफिलिया जे फालाके ननो किफिता रिया रां जे पाइरक नरबता पोस्ट खारसि फेसबुक आं बिन थानि पायो हने तामनिके एडिसि गभर्नमेंट बर्ड डाक्टारके रमानां थुन जे नेटा फान थुन एमडीसी ईएम फान जों थुन टाइट किरदि MDC EM hano abai samung khlai tong kai borno bologun jelo somanau jespan khlai tong thun abo omo haini borok tapan sawi mayaku ni saima hangkai logologino arrest khlainau bor majra na nau khorsan langmano bo oma ke nosta thamini langmano kumo sikla rok chakri diba ke satok para para thang tungmani abo ai ering aple baksa oko mai kirei 3-4 gota line basawi पेपर जमारू तब मानता थुन नै साटुंगो असु साथे ग्रै बाक्सानि पेपर हुंगै कलम पे स्रा स्रा खलाय लाइन पासाय मानि तब पाजाबो जों अमोदा दुंगो नांसि एडिसि गभर्नमेंट आबो नों एक्शन हानाव आबो ट्रांसपेरेंट जानांनाय फुनुना नांनाय नुखु बुसकांगो साबो अमो हाय सामुख्लाका साबो बमखा सित्रा खलाय अहाय सामुख्लाय जेसकेपनो रमना नाय फुनुना नांनाय hanya norok simis haimane hanya mutu toni kai unglak romya kare exam na khai same oba hainai o question lek jak nai romya kare khlai kai abono bisang salo gumwa facebook tawo salai tolayo gumwa siklar sai tolayo jodi eras khlaya kai biskang salo action na hajanai edis government ufro andolon khanjai choba khlainai abai gumwa siklar sai nangu MDC EM फानगुई दङ थुन जेसेबां थुन अफिसियेल स्टाफ आं थुन जेसे अफिसियेल कथा फां थुन आंते साया सामु खलाय बनो एरेस्ट खायनांथाय